खुलुमबाय बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। हादर नाङै कर'ना बेरामा गिख्रंथाव महर लानायजों लोगोसे आसामावबो बेनि थासारिया जोबोर गोख्रैथिजों बांनो लादों। बेखौ नोजोर होनानै रायजो सरकारा गोदानै नेमखान्थि फोसावनायजों लोगोसे रायजोनि गासै सोलोंथाइ मिरुफोरखौ बन्द लाखिनो बिथोन होदों। लोगोसेनो गुवाहाटी नोगोरमानि खायसे जायगाफोरखौ कन्टेनमेन्ट जन फोसावनानै होबाय। बेफोरबायदि थासारिनि गेजेरजोंनो सर्बानन्द सन'वालआ रायजोआव कर'ना बेरामनि गिख्रंथाव महरै बांनो लानायनि सायाव गासैबो जिल्लानि जिल्ला बेंगिरिजों गुवारै सावरायनो डक्टर हिमन्त बिस्व शर्माखौ फन खालामनानै बिथोन होदों। लोगोसे बिथाङा बे जथुमाखौ दिनै बेलासिनि 2 रिंगायाव भिडिअ कनफारेन्सनि जोहै खालामनो बिथोन होदों। बे फोरमायथिखौ बिथाङा टुइटनि जोहै फोरमायना होदों। मुंदांखा फुटबल गेलेग्रा महेन्द्र ब्रह्मआ 57 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय। बिथांनि हरखाबै रुंसारि जानायाव गोबां बर' रायजो राजाफोरानो गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा बाक्सा जिल्लानि बरमा बग'फुर गामिनि नागथिपारा सुफानि गावनि न'आवनो हरखाबै जिउ खोमायो। मिन्थिनो मोनबावनाय बायदिब्ला बिथाङा गोबाव सम लोमजानानै दंखायोमोन आरो मैया थांनाय 5 मे बुधबारखालि फुंबिलि समाव बिथांनि लोमजानाया बारा जानानै हरखाबै बिथाङा जिउ खोमानो गोनां जायो। मख'नो गोनांदि बिथाङा फुटबलनि जादु दिन्थिगिरि हिसाबै बयजोंबो मिन्थिजायोमोन आरो बिथाङा सन्टोष ट्रफियाव आसामनि जानानै गोबां फुटबल गेलेनानै मुंदांखा जानोबो हादोंमोन। बियो 1987 मायथाइनिफ्राय 2000 मायथाइसिम गासै 13 बोसोर फुटबल गेलेदोंमोन। बिनि अनगायैबो 1991 मायथाइयाव आसामनि साबसिन फुटबल गेलेगिरि महरै बिथाङा सायख'जादोंमोन। दानिया फैबावदो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय थुरिबारि गामिनि सत्येन्द्रनाथ बसुमतारिया दिनै थांनाय हरनि 12:45 रिंगायाव जोबथा हां हगारो। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा कर'ना बेरामजों नारसिनजानानै क'क्राझार आर.एन.बि सिभिल देहा फाहामसालियाव फाहामथाय लाबाय थानाय समावनो हरनि समाव जोबथा हां हगारनो गोनां जायो। मख'नो गोनांदि बिथाङा खोला क'क्राझार गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि महरै थांनाय इं 2003 मायथाइनिफ्राय इं 2010 मायथाइसिम बिबान लानानै बर' थुनलाइखौ फेहेरनाय बिथिङाव गोबां खामानि मावबोदोंमोन। लोगोसे बिथाङा क'क्राझार डाइटनिबो सासे बिबुंगोरामोन। लोगोसे बिथाङा क'क्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्ट एस'सिएशननि सासे राफोद गेलेगिरि आरो बारग' बिबानगिरिबोमोन। बिथांनि अबथिरायै रुंसारि जानायाव ओनसोलनि रायजो राजा सुबुंफोरा गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। दिनै बेलासिनि खौरांफोरा बेखिनियानोसै। गोजोन्थों।